Kungkaham ini sih kaisa balai nangkuk mani balai important kaisa scheme sungguh nak hai tunggu obodong kana tipla sarkar puila o hastewo o hai katal scheme sinto mani jini BJP active sarkar ai mani pore wo chung jini cabinet meeting ko chung bill pass laikha chung jini chhatro rogno ifese tipla sa chhatro chhatri rogno chung one time chubarno stipend nai stipend mane bolo chung package ro nai so 1 lakh boro ro nai je chhatro chhatri kaham college pore maya rang puja kore pore bagusung obeke scheme khlaikha chung borono 1 lakh ri nai bosoro abo 2 bosoni course কিন্তু ওজা আছে কাছে গাইডলাইন থাকা যে বড় 50% মানাই চড়াই जों बर'नो लिरनाय मेरिटरियास स्टूडेंट छात्र गाहाम छात्री गाहाम ते रांखौ जा गोरै बीपीएल फेमिली बा बर इनकाम कम अब्ला जों सायै बर' जों लिरनाय जों आरो खाथिनि अबा हाइक्लास जों प्राय 176 प्रोफेशनल कोर्स अरो माननाय अरो तंगचिनि जते माइ टाउन थुम जिनि छात्रनो जों एवेयर खाइ नानै नंथुम कन्सियास नंथुम ते रिसेंटली जिन कायसा जिनि डाइरेक्टर होय कायसा पब्लिश माने आमाने नोटिस बिखौ माने जे एफआरआई खाइना हैना अब जिनि छात्रनो बाय कुनो एफेक्ट गैया आं अलि सालायखा जों को एडमिशन ते कायसा जों नोटिफिकेशन रनाय अब जस्ट एजेंसी रनो जों किसा वानि रमा हाइसे अब तमाके जों नुखा गोबां एजेंसी निनि बिलुनिया हायरागो आं साउथ टिपुरा रो नर्थ टिपुरा रो एजेंसी रो जिनि छात्रनो बर लांगै थांगो थांखांनाय परेव आरो रिकगनाइज सिटुएशननि बागै बर स्टाफिन माया बर स्कलारशिप माया अब हाइके गोबां मासं नुखा आबो माने जों सालाव किन्तु आं बार साव जिनि छात्र छात्री जे जेन्युइन कैंडिडेट बर कुनो डिप्राइभ गैया कुनो क्रिमिनल नांगिया कुनो एफेक्ट बो गैया अब आं उसांगो साखा परि बागै आं कइनाय जे कुनो निनि स्कलारशिप माना हांखाय ट्राइबल वेलफेयार डिपार्टमेंट बाय जजोब थाइदि बर बाय हाइमालाय फाइदि ओंख्लाय जेनिनि प्रब्लेम अब सल्व नाय ते कैसे ब्रेन जाव स्टाइपेंड जो अनेक प्रब्लेम हिसामाने जों स्टाइपेंड अब मतलब 60% है दादा खाना अब 60% जों सेवन दाइ रेखा ते रन्डी 20% दादा खाना अब नके प्रब्लेम के जिनि गोबां मानसिनि प्री मेट्रिक स्कलारशिप रो जिनि गोबां आरो प्रब्लेम दं निनि बैंक अकाउंट गथाया आईएफएससी कोड नंबर गथ गया बा एड्रेस बुल लमहाय गोबां टेक्निकल माने हवाय प्रब्लेम दं आवने फाइ भेरिफिकेशन खालायफैदि जों नुखा गोबां आरो ने जिरु बोला बासार उर रयतंगो फिला फेब्रो सायराव बहायराव जिरु ते उ एके यादबा के बासार जिरु न बहा उ रयतंगो बहायराव गय गोबां मिस्टेक दंगो आं नुखा आबो निराव फाइ जजो खालायफैदि जों चेष्टा खालायतंगो जों थाथायतंगो आरो जों दिनै ट्राइबल वेलफेयार डिपार्टमेन्ट हते जे स्कलारशिप पेंडिंग दनेराव आरो माननाय नखतो कुनो तावनादि के अबायना खाकाव ताल स्कीम नजोतन अब हाइमालाय फेरि ट्राइबल वेलफेयार डिपार्टमेंट अब स्कलारशिप बाडे से मानाय अब गै आं खाकाव पहिला तिबा राज्यगो अमायसिन कताल सर फाइमनि परेबो तिनि छात्र छात्रीर जों हेल्प माननाय ते जों तिनि स्कुल कलेज रो बहाय जों तेसा फी रो अखरक जों काम करा मानाय थांबाय गौ रां नम्बर बेक खिना देना नाङा ना तो अरे अप्लिकेशन